जों गसाइगावनिफ्राय फैबाय दा थांसिगोन गसाइगावनिफ्राय नानि ओरै खेबबाय था आंनाव रायलायनानै थांनो ओंखारबाय जों नै दा गसाइगाव हस्टेलनिफ्राय मेगन गाज्रि जानाय मानसि लांफैदोंमोन दा थांनो ओंखारबाय जों नै नायलांबाय थादो लोगोफोर मोजां नुयोबा साबसक्राइब खालायना हर शेयार खालायना हर कमेन्ट खालायना हर aran जाबायमोन ना फैफादोंमोन ना आरो मालाय फैयोबा मानो नांगौ मालाय फैयैखौ मानो होननांगौ